मर्निं बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। जों दायो गुवाहाटीयाव थांबाय थादों। आंनि हासबेन्डआ माने गावनि खामानिनिफ्राय 7 दिननि सुट्टियाव फैदोंमोन, ओमफ्राय एसे असुबिदा जाबाय थादों, माने थांनो हायाखै। बेनिखायनो आरो सुट्टिखौ लाबावनो नागिरदों 7 दिन, बेखौनो सुट्टि बारायनो थांबाय थादों दा जोङो। बाबुबो दङ, बाबु नुवाखै नामा? दायो नै मोनफैबाय जोङो। ओमफ्राय फार्स्ट डेआवनो एसआइआव फैदों, माने एसआइनिफ्राय रिपर्ट लानानैसो हासबेन्डनि खामानि मावनायाव थांगोन। माने आंनि हासबेन्डआ खामानियाव फैनो हायाखैमोन ना, आंनि हासबेन्डनि सिं सानाय जादोंना। ओमफ्राय मागोनि सुट्टियाव थांनायाव माने फैदोंमोन, मागोनि सुट्टियाव थांनाया फैदोंमोन माने। बेनिफ्राय सानसे डिउटि मावनानै आरो थांफिननो गोनां जाबाय 7 दिन सुट्टि लानानै। हठाथनो सिं सानाय जाना होबाय माने हासबेन्डआ। ओमफ्राय दाबो बांद्राय हामाखै सिं सानाया, ओमफ्राय डक्टरा 2 सप्ता रेस्ट लानो होदों। ओमफ्राय बेनिखायनो आरो 7 दिन सुट्टिखौ बारायबावनो फैदों। दा एसआइनिफ्राय रिपर्ट लानानैसो गावनि खामानि जायगायाव थांगोन, ओमफ्रायसो जागोन खामानिया। जि दुरबल जाना फैबाय, माने गारिबो गाखोनो हाया, जेन तेनसो मोनफैनाय बायदि नांबाय। जेबो जाना फैयाखै, फुङावबो ओंखामबो जाना फैयाखै, बेनिखायनो बांद्राय दुरबल नांदों। फैबाय हासबेन्डआ, दायो जोङो IIT थांगोन। IIT थांगोन दा। IIT नि गेट मोनबाय जोङो। हासबेन्डआ पास लायनो थांदो हाबनायनि। IIT नि सिनारिखौ एसे दिन्थिलांनोसै। इमान गिदिर माने IIT एरियाया, गिदिंना फोजोबनो हानाय नङा। बेफोर माने गासिबो डिपार्टमेन्टनो। फिजिक्सनि डिपार्टमेन्ट R&D नेनो बिल्डिं नैबे। IIT नि भितरावनो पाहारबो दङ, साबिलाइ दंफांबो दङ। फुख्रि गिदिर दङ IIT नि भितरावनो। बांद्राय गिदिंबाय थाला जोङो, थांसै। जों गिदिंनोबो फैयाखै नालाय, हासबेन्डनि असुबिदा खारनैसो फैदोंमोन।
सेरावनो मार्केट दङ नै बेनोहाय मार्केटआ ओंखारबोबाय जोङो IIT निफ्राय थांसै दा फुङावबो जेबो जाना फैयाखै ओंखामबो जाना फैयाखै उखैबायबो ओमफ्राय दा हटेलाव जानोसै ओंखामफोरखौ बाजै हटेलाव ओंखाम जानोसै जि ओंखाम उखैबाय माने बाजै हटेलनि थालिया अमा बेदर बिहरदों लाबोआखै लाबोबाय अमा बेदरखौबो बाजै हटेलाव ओंखाम जाबाय अमा बेदरजों फुंनिफ्राय ओंखाम जायाखैमोन ना दासो सानथि मोनबाय ओंखाम जाखांनानैसो दा थांसै जेरावबो हाबला आरो मोनासिगोनबो ओमफ्राय दा एसे बाजार खालामनो गोनां दङ गाबोन माने आथिमंगल दङ बेयाव माने प्रेजेन्ट बायाखै बेयावनो प्रेजेन्ट बायनानै लांनो ओमफ्राय मैगं थाइगंबो एसे लांनो नांगोन गरेस्वराव हाबदों जोङो दख'ना दखानाव दख'ना लानि रेगे रेगां फालि दङ ना गैया गुद्दुरा दख'ना लाबाय गांसे फालि लाबाय गांसे रेगे रेगां आंनि थाखाय बेखौ लाबाय गोदान मडेल फैदोंनो Ada sih tapi no, ada sih tapi enggak. दायो जोङो न'आव मोनफैबाय जेन टेनसन मोनफैनाय बायदि मोनबाय खर' गिदिंजोब्बाय माने दुरबल जाजोब्बाय गारि गाखोनो हाया एसेबां गोजान गारि गाखोबायना ओमफ्राय गारि फिसायाव हाया बांद्रायनो बासफोरबा एसे हायो गारि फिसायाव एसेबो हानो नागिरा माने ओमफ्राय दा 3टा जाबाय 3टा ग्रुपआव मोनफैबाय जोङो मोनफैबाय दा जेन तेननो आं सानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनफिननोसै आरो मोनसे गोदान भ्लगाव गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै थाखाय बाय